माइब्रा हामपेखौ जि गोजाननिफ्रायनो सिदफा मोनामबोखादों गाननो थिखांनाय माइब्रा बैसागोनि फार्स्ट माने लोंग्रोनो मोनसिगोन जोङो बहाय नाय हिनजावखौ मादि मावहोयो मादि मावहोयो नालाय आयु गोलोमजोब्बाय दे लगाव लगा नै ढालायगासिनो आरोना लगा मार मिथुन मार मिथुन मार ढालायगासिनो दं नै मानो फटाफट लगाव बैसागोनि माइब्रा मोनलोंगोरसिगोन नोंसोरो मासुलाय हासल मासु इयो आच्छा जाजाग्रा माबा गोखा गोखै खुंखा जाजाग्रा ना होमबा बैसागोनि माइब्राखौ नोंसोर मोनलोंगोरसिगोन माथो माइब्रा आरोना माबासो थालिर फस्ला अमा बेदर अमा रोसि मोनाखै दां इनि मोनाखै इयो रुनाय गोलैबाय दे आंनि आरोना आंनि आं बारा जाया जायोसो होनदोलाय हा किटु मिथा लगायदों इयो नोंहागौ माइब्रा आज के बात सुनो ना काल के बात का है धाम दिले लेंगे तो खाई फले शाम है खाई फले शाम इंग्लिश केनका होसे मालटु कल को सुरना संख्रि नाखे बायदिनो खोथा दां होनदोलाय जागोरसोलै हा केमेरा लाग्रा मोनजाला ना अरा केमेरा हमबा लांबायला आच्छा सुपार हिट अच्छा कटुलिया ठीक है बोलके बसे जुलके लगे काका लगे कल माजा की हां ना लगे थालेर जुलके ना लांनो थालेर फसला थालेर मैखुन नोंलाय ना नाले संख्रिखौ होग्रा निमुगासिनो दे नै जोंना उइडिंगल नुदों माथो होनदोलाय मा उइडिंगल बाप जाखोदोलाव र नों लाबाय था न आमी এইটো মাইব্রাটো লবলম ল हा हो जाबो नोंलाय माइब्रा लागोन दे र एसे माइदि मोनथाय जाबाय बाइकखौ सालायनो नङा नोङो इथर मानसिया बारा लोंना होनदोलै माइब्रा बैसागोनि फार्स्ट माने लोंग्रोनो मोनसिगोन जोङो जात्रा गुस्थियाव सिथाबलायदों गोदै ओमफ्राय नै खाजि मोनजागोरबाय मोसौ थुखैनायाथ' संफोरसो नालाय गाबोन माने दावा बिबार खान्थाल फिथाइ रायदों बिलाइ लायनो मानसिफ्रा आं जानो लुगैबायलै नायबाय थानो हाला जेबो नङा जा बा माइब्रा हख्लायग्रोबाय आसोला दे मार मिथुन मार बैसागोनि नै माइब्रा रोसि हख्लायदों आरोना मार मिथुन मार आरगा टेस्टी है ना आरगा टेस्टी मोजां दङ गोदै ना गोखै एकदम गोखै आरगार करुवा दे जाना हो आसोला मिथिगौलै बैसागोनि पार्टिनि अमायानो जोंना एफा फिसा आयु 40 केजिल' जागोन नामालै बेलाय 40 केजिबो जाबावनायसो नङादां
खासि अमा बोनाय अमा जाग्राफ्रा 10 20 महनसे जानोबो हागौ जानो हागौ दां थोनोनो हाया लामाथिं खै हाजार होनदोंमोनलाय 9,500 अमा लोगोफोर नै 9,500 मा मोनो मा मोना अमा जाग्राफ्रा बा हाथायफ्रा मोनदोंना मोनाखै अमा हारा हरनो हाथाया हाथायालाय उनगासिनो माथो गोजोंनो अमा जाग्राफ्रा नै अमा लाना फैबाय आरो दायो बैसागोनि जागोन गाबोन संफोर जागोन मोसौ थुखैखालि दावा बिबार खनग्राफ्रा नै सारिखा बेसे बुरजा खननो हाखो हा हिरावनि सारिखा दावा बिबार खनदों नै दावा बिबारा जोंना आरो रायदों नांबावोसो बैसागोनि मोसौ थुखैनायाव माला सुनो थाखाय दावा बिफाङा बेनो आरोना नै गादाबिलावसो लांफैदों जों गादाबिल बागान सेराव लांफैदो आरो फुङावनो फैदों बेलासियावबाथाय मोनलायलाया दा मानसिफ्रा बेखौ खथम खालामजोबगोन लांनानै ओंखायनो एडभान्स लांफैखाबाय जोङो फुङावनो फुंनि 7थायावनो नायब्रा हाम्पेखौ जि गोजाननिफ्रायनो सिदफा मोनामबोखायो गानले थिखांनाय नालाय गाहाम बुंगासिनो आयौ लाखुमाय हाब नांलाजोब्बाय मोननो बे सावनो बिदि मानसियानो साम' गोथै उनावबाय खारजोब्बाय नाय हिनजावखौ मादि महैयो मादि महैयो नालाय आयौ गोलोमजोबबाय दाथ' गैला ओमफ्राय गोसोम जाजोबसिगोन नानेखा बावबायसो आरो गुड बेफोरसो हिनजाव मोजांनि आखला बिदिसो नांगौ दा हिनजावफ्रा खामानि मावग्रा बरियानो मा हौवानाव खानाय स्ट्रिट होनो फैसा दाबिनाय बहाबा बेरायनो फैसा दाबिनाय बिदिसो नांगौ दा हिनजावफ्रा खामानि मावनाय सोर जाखो बेलाय जारौआलाय आंना सोंबाय थानायालाय बहा लाजिनानै नालेंखर दंफांआव थाखुमायो अमाया हनै बिदिसो खामानि मावनांगौ दा होनबासो अनजायो दा हौवाफोरा बिदिबासो अननो लुगैयो मा सिथाबदों नामा मोखाङाव हरबावबाय सासे